गिबियावनो नोंथांमोननि निउस पर्टेल चेनेलसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय आरो अननाय जासिग्रोनाय जाबाय। थारैनो नोंथांमोनखौ आं जोंनि फरायसालि आहमबाराय बाथौ इंराजि फरायसालियाव बरायग्रोबाय। दा थारैनो दिनै आङो मोनसे बरायनाय हाबाफारि लादोंमोन गथ'फोरनो लोगोसे मान बावनाय। जिहेथु जोंनि फरायसालियाव डिस्टिंसन मोननाय जायोबा बिदिनो 6 खानाव लेटार मोनदों। बेबायदि लेटार मोननाय गथ'फोरनो जों मोनसे थिखानाय मोनसे दोनखादोंमोन जे माबा मोनसे रां अनसुंथाइ होनो होननानै। बेबायदिनो जों दिनै बे मान बावनायजों लोगोसे बे रां अनसुंथाइखौ जों होदो। थारैनो आङो गोग्गानाय मोनदों फारसेथिं बे जोंनि ओनसोलाव आंनि फरायसालियाव जिबायदि रोखोमनि रिजाल्टखौ जानांगौमोन एसेबां जायाखै, अब्लाबो सेथि थाखोआव उथ्रिसार हानाया गिबि खेब 67सा फरायसुला सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। बे 11 फरायसुलिया हाथरखिखौ मोननो हादों, बे स्टार ओमफ्राय 2 डिस्टिंसन। आरो देग्लाय ओरैबायदि जादों मेथ्स पेपारा एसे कनसेप्टनि एसे बाहेरायाव फैदो। नङाबाथ' गोबां फरायसुलिफोरा स्टार डिस्टिंसन मोनदावगौमोन। जायफोरा सेकेन्ड डिभिजनाव दङमोन बिथांमोनाबो एसे नाम्बार मोनबावगोन आरो एसे मेथ्सआ कनसेप्टनि बाहेरायाव जेनेरेल मेथामेटिक्सआ। फैबाय थानाय समावथ' आंथ' सासे फोरोंगिरि हिसाबै बा स्कुलनि जिथु मेनेजमेन्ट बा दैदेनगिरि हिसाबै आंनिया साननाया पजिटिभ। जोङो समाजखौ जौगासार होनोबा जोंनिया सोलोंथाइ बिथिङाव जोङो जेरैखि जायाबो सांग्रां जानांगोन। जों फरायसुलिखौ लानानै जोंनि सिमा, जितु बे सिमाखौ मोगथां महर मोननाया आं सासे फोरोंगिरि हिसाबै आंनि मोनसे बिबान दायित्व। गतिके आं इयुनाव आंनि फरायसालिनिफ्राय आं साबसिन जिहेतु मेट्रिकआ इतिमध्य एसेबांथ' गुरुत्त' गैया, अब्लाबो जोंनि थाखाय बेनि बहुत गुरुत्त' नां सानना लायो। मानो होनबा बे मोनसे देवना, जाय देवनाया फरायसुलिखौ बबेबा मोनसे कलेजाव फरायनो थाखाय बेखौ मोखां खोन्थिहरो। थोंजोङैनो बा मोजां कलेजाव फरायनायनि मोनसे लामा बेयो। गतिके बे मेट्रिकआ जुदि मोजां जायोबा गथ'फोरा गावनि सुबिदा मथे साइन्सआव फरायनो ना आर्ट्सआव फरायनो ना कमार्सआव फरायनो बेखौ माबानो हायो। आरो आं इतिमध्य बे फरायसालिया जोंना पारमिसन मोनखाबाय। क्लास 11 साइन्स स्ट्रिम आरो आर्ट्स स्ट्रिमबो जों लाबाय। बे फरायसालिखौ फोसावबाय जोङो। बे बिथिङाव जोंनाव खालि जोंनि बे फरायसालिल' नङा, गुबुन फरायसालिनिफ्रायबो जोंनि बे क्लास 11आव साइन्स आयदा आरो बे आर्ट्स आयदायाव नों लानो हागोन, बरायबा लानानै फरायनो हागोन। बेयाव सुबिदाखौ जों बानायना होबाय। थारैनो खम गथ' लानानै जोङो बे खम फरायसालि लानानै जोङो बेखौ जोङो सिमांखौ सुजुदों। आरो निस्सय 12 थाखोआव मोनसे समाव जोङो आसामाव मोनसे कम्पिटिटिभ माबायाव जों बाहागो लागोन होननानै आं दिनै बुंबाय आरो नाजागोन। आं जोंनि फोरोंगिरिफोरखौ आं इतिमध्य मजबुत जानो थाखाय खावलायखाबाय। आरो जिहेतु सांग्रां आंनि फोरोंगिरिफोराबो बिथांमोनाबो जिबायदि नाजानायजों दिनै बे फिथाइया गोसारदों बा जाफुंदों बा मोनदों। गतिके आरो गोदान फेकाल्टि मेम्बार्स MSc बिदिनो मास्टार डिग्रि खालामनाय मेजर लानानै मोजां नाम्बार टेकनिकेल टिचार माखासे एक्सपिरियेन्स गोनां टिचार लाबावदों। साबसिन जाबावगोन इयुनाव। जों नुबाय थानो बे गार्जेनफोरनि बेबायदि साननायखौ भुल धारना। 12 थाखोसिम हायोबा गथ' गावनि फरायसुलिया न'आवनो थानानै जुदि फरायबा गाहाम जायो। बिमा बिफानि नोजोराव थायोबा गथ' गथायफोरा बे 12 थाखोसिम इमान देरिया सम्भब जोंनि सिमेन्ट सापरियाव मोजां बे फरायसालि बे क्लास हाई सेकेन्डारि आइडेन्टिटि गैयिनि थाखाय गुवाहाटियाव थाङो, डिब्रुगड़आव थाङो। बेनि गेजेराव जों नुदों मेक्सिमाम फरायसुलिफोरा बबो गोमायो थांनानै। ना डक्टर जानायबो साफाजों 80 बिजन साननो हायो, जों इन्जिनियार जानायबो 80 बिजन साननो हायो, बा बबेबा डिग्रि सिग्रि लानानै ओरैनो बेखार जाना थानायबो जों नुदों। बे जाबाय प्रपार गाइडेन्स गैयि। बेनो गथ'फोरखौ जों जेब्ला उदां हेगारनाय बिमा बिफाया जे देरबाय होननानै दिनै मेट्रिक पास जाबाय, दिनै फार्स्ट डिभिजन मोनबाय, दिनै स्टार मोनबाय, दिनै डिस्टिंसन मोनबाय होननानै हेगारनाय बिराद गिदिर मोनसे भुल। गतिके बे आरो फरायसुलिखौ जोङो 12 थाखोसिम हायोबा गार्जेनफोरा तागिदा लानाया गाहामसिन। बिनि बे समाव मिसुर जायो।
गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबागावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।